दायो जों गाइस थाव डिपुआव थाव सोनो नागिरदों आरो गोगोम मानसिनि खेला गंसेल' जाहैबायना ओरै गंसेयाव सोआखै थाव सोग्राया नै गाइस बुंजोबखायो मिथिबाय थाव डिपुआ माजबाटआव ओरैबो मोनसे दंमोन सोआ खोमा इयाव गाइस ओमफ्राय नै ओरै आरोना टाउना गाइस नै गाइस मा मबाइल मोनो नायदो औ नै ओरैबो गाखोलांजाबावो आरोना नै गोजौआव ओरैजायबो फैदों जों इयाव ना नाम लिरनाया नायदो नै गाइस मा मबाइल मोनो नायदो आरो ना इयाव नाम थाजोबखायो बिदि फन नाम्बारबो दं भिभ' अप्प' सामसुं आइफन रियेलमि एमआई सिअमि वान प्लास ओमफ्राय बाजाज एमसि सामसुं गेलेक्सि मबाइल एक्स हाब मा नाम बेलाय मोनजोबो गाइस बेयाव फैयो आरोना नै माजबाटआवहाय आरो गाइस बिदिनो बैयाव टेम्पारा लगायसैना दादा टेम्पारजों हौवा नाय गैजाब' जोंना थांनांगौआसो लेट जालायलांसैलै बा जायोलै ना कलेजावबो हाबहैनांगौना जोंना हेल' गाइस वेलकाम टु माय इउटुब चेनेल नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव गोसो गोथारै दिनै बरायलायबाय आरोना लोगोफोर जों माने दिनै बेरायहैनो नागिरदों आरो लोगोफोर माने दिनै बरियानो बेरायहैगोन जोङो मा जायगायाव थांगोन जों दानो बुंथ'नो हाया बेखाय थाम्बनेइलावबो होथ'आ आरोना जोङो नायलांबाय थाल' लोगोफोर मा जायगा बरिया थांगोन जोङो गाजानो लोगोफोर थांनोसै जोङो गाइस नायलांबायल' था स्कुटिजों थांगोन जों स्कुटिजों बेरायहैनोसै गाइस नायलांबाय था स्कुटिजों लागावलांनोसै होनबा आसोल लेट्स गो होलांसै ना सालायदो आसोल औ नायलांबाय था गाइस अब्ला लागाव गाइस दायो सालायजेनबाय जोङो बिरखोलांबायानोसै आरोना मा जायगायाव थांगोन नायलांबायल' था ड्राइभार लांजोबसिगोन बे जायगानो Masuk. Hah? Helmet हमनांगोन नामा? हेलमेटा? औ मोनसे. हमाबो जागोन ना हमगोन? मानसिफ्रा हमजोबो माथो। हम नामा? ओइ हमाबाबो जायोलै नै हमाखै। माजबाट मोनफैबाय गाइस माजबाट। आयौ मा लेवरा। माजबाट मोनबाय। मा जादों इयावलाय? बहुत दाम बहुत। बिल्डिंआ नै गाइस टेम्पार हैनोसै खेला ना दखान गिदिराव मबाइल दखानाव टेम्पार ग्लास गाइस
मानसियानो मानसि माथो लेहरा बोरै जाखोलै लागाव अबाव होगोनलै बा इयाव होनोसै र' एसे गिदिरा बियो जागोन नामा बेयो जानो हागौ इयाव होनोसै Cuman man puriwa 400 400 na bache iya 400 ada uluk komor na কমল কোয়ালিটি একেবারে কমল পাওয়া যায় একটু টেস্টিং ভালো লাগে আমি না मबाइल टेम्पार सोंदोंमोन गाइस दाम बुंदों 400 दायो बेलेगाव हाबनोसै आरोना जोङो नायदोल' ना ना वो बिल भेज देते नहीं बिल भेज देते नहीं 80,000 ना सब हम ना बाद में अभी हम बोल देते नहीं कि चलो ना सब हम ना ना 73,500 दे पड़ी और तो क्या पूछा ना राहुल बाना साथ में अरे हम 80,000 रुपया एक 6 महीना से बटा के 500 रुपया भी ना कम तो हमारे काला बटा दादा हाँ हाँ वो तो डीपी में मिला लिया वो सब में काम मबाइल टेम्पार আছে मबाइल टेम्पार नंबर आपके क्यों हुए kiba Redmi 14 रियलमी 14 Pro 14 Pro kiman man koribo temperature 300 টাকা 300 টাকা uluk kom somor na ना ना 73,500 kome yare ha 300 ne 300 uluk kom somor na दखान बेलेगाव गाइस इलाय बै जेराव इयावसो इयाव हाबसै आरो दाम to kiman मबाइलाबो दामिथारब्रा नोंना केला 400 बाप केला uluk kom somor na 400 amak lagi मबाइलफ्रा नै किमान दामि दादा मबाइल बेलाव हा 200 अ रियलमी आंनिजों एखे माथो खेला एसे एके अलप ना एटु रियलमी बो जानाय नङा सोम जाला खमायाखै 300 नो है जाला होमबाथ' दामखौ बेसे आरो 300 लाख थाव दिफुवानि गाइस थाव सोगोनसै जोङो दायो जेरै मेरै थांजायो ओरै थांसै दं डाइरेक्ट गिदिंखानोसै आरो बेयावलाय एफा मानसि माथो ना मोनसेल' जाबायना दायो जों गाइस थाव दिफुआव थाव सोनो नागिरदों आरो गोगोम मानसिनि खेला गंसेल' जाहैबायना ओरै गंसेयाव सोआखै थाव सोग्राया नै गाइस बुंजोबखायो मिथिबाय थाव दिफुआ माजबाटआव ओरैबो मोनसे दंमोन सोआ खोमा इयाव गाइस ओमफ्राय नै ओरै बे आरोना टाउना गाइस हेलौ गाइस जों माने मबाइल दखान सिङाव हाबना दं आरोना दायो नै सिङाव हाबना दं टेम्पार लगायहोदों आरोना जोंना टेम्पार आधा घन्टा नेनांगौ जाहैदों आरो टेम्पारावनो लगायनायाव मा बनायो ओमफ्राय दामाबो गोगोमखा बेसे बुंदोंमोनलाय 400 बुंखादोंमोन दा फार्स्टआव 400 होबाय ओमफ्राय दायो बेसेबां दा 300 जाबाय 300 नो खमायखाया फाग्ला दामफ्रा मबाइलाबो दामिना एसे ओमफ्राय नै गाइस एसे ओरै देखायनो नोंसिनो र'
नै गाइस मा मबाइल मोनो नायदो औ नै ओरैबो गाखोलांजाबावो आरोना नै गोजौआव ओरैजायबो फैदों जों इयाव ना नाम लिरनाया नायदो नै गाइस मा मबाइल मोनो नायदो आरोना इयाव नाम थाजोबखायो बिदि फन नाम्बारबो दं भिभ' अप्प' सामसुं आइफन रियेलमि एमआई सिअमि वान प्लास ओमफ्राय बाजाज एमसि सामसुं गेलेक्सि मबाइल एक्स हाब मा नाम बेलाय मोनजोबो गाइस इयाव फैया आरोना नै माजबाटआवहाय आरो गाइस बिदिनो बैयाव टेम्पारा लगायसिना दादा टेम्पारजों हवा नाय गैजाब' जोंना थांनांगौआसो लेट जालायलांसैलै बा जायोलै ना कलेजावबो हाबहैनांगौना जोंना नायबाय था गाइस कलेजाव हाबहैगोन जों कलेजाव गाइस माजबाद कलेजावहाय आरोना नायबाय था नुलांगोन नायदो स' गाइस दायो जोङो टेम्पारखौहाय लगायखांबाय आरोना नै दखाना इयाव नै गाइस मबाइल बायनोबा आरोना इयावहाय नामफ्रा नै नायना ला मोनसिजोबखायो आरोना नै मबाइल आइफन दंजोबो आरोना गाइस थाव सोग्रायालाय रौरा खमायना खमायाखै दाबो बिराद मानसि दाबो सोनो मोनाखै जोङो थावखौनो दिफुआव मानसिया गोगोमलै कलेज थांसिगोन जों माजबाद कलेज बेरायनो एबार नायदो एबार आरो नुलांबाय थागोन बेरायहैनोसै आरोना थ' थाव सोहैनोसै होलांसै ना लेट्स गो हेलौ गाइस दासो थांनो मोनदों आरोना जोङो टेम्पार होबाय ससे थांबानो मोनसिगोन आरो गाइस गारि गिदिर गिदिरा बिराद दुगाब्रा लेवरा बारनो होआ बारनो हाबाय आरो गंसेखौ बारबावनांगौ मोनबायानो माथो ना कलेजथ' मोनफैबाय गाइस दायो बेनो कलेजआ गिदिं फैनांसिगोन ना हाब्बाय आरोना होनदों नामा लागाव फार्स्ट इयारना एग्जाम जागासिनो दां फार्स्ट इयारना एग्जाम जागासिनो दां कलेज हाब्बाय आरो गाइस माजबादआव माथो जाथारालै ना आइया मास्टार कलेज हाब्बाय
हाराव हाथावसो माथो हाबफेराखैमोन हाबफेराखैब्रा आङो First time, गेटखौल' नायलांबाय थायो आङो मास्टारफोर दंदां जेबो होना ना मा होनोब्ला साफायबा जेबो होना फार्स्ट इयारनि कलेजआ नै मासबारनि बेनो ओंखारसै सिङाव हाबो नै गाइस कलेजआहाय मासबारना एगजामसो जादों ना मादों सिख्लाफ्रा एनिल'रा ओरैबो ना नों हाबाखैमोन ना इयाव सोरो नों हाबफैयाखै दा माथो सिनारियानो गैयाना जायगायानो सिङावसो मोजां आरो एसे है थांफिनसै गाइस जालालै लासिं सिंनो ड्रेस गानजोबनाय गोजा थांफिनसै आरोना गाइस हाबासै जों सिङावहाय ओइ लागाव फिदिंदोबा नामा डिग्रीनि डिग्रीना थांफिनबाय जों गाइस कलेजआनो सिख्लाफ्रानो गैया ना मा होनो गैया बोरै जानांगौ जाखो बिदि जाथारालै ने सिख्ला नायनो होनना फैबाय कलेजावनो माथो सिख्लायानो गैया मोजां जागोनसो होनना सानदोंमोन आं ओमफ्राय मोजाङानो नङा बाला एबार माबाफ्रावसो थांगोन जोङो मा होनो मा कलेजाव उदालगुरि फान्थाव कलेजाव गाज्जाखा कलेजआ नोंथांमोना नुगोन दा ओमफ्राय अबाव थांगोन दायो ओरै दहायनिजों थांफिनसै ओमफ्राय जायगा एसे मोजाङाव थांनोसै आरोना देखायनोसै गाइस नायलांबाय थाल' गाइस दे फट' लानोसै दसे दायो जों बेलेग जायगाजों फैदोंमोन ओमफ्राय दा फट' लानो होन्दों आरो जोंना फट' लानोसै ना अब्ला इयाव ओरैयाव मोजां जागोन मोजां जायगायाथ' फैफेरखायाखै आङो ए नैयाव ओइ मोजां जागोन खेला हिटनो फटक लानोबा माबा गाइस इयावहाय आरो थानोसै नैबे बागानाव हेल' गाइस जोङो माने साफार बागानावहाय सफैनानै रिल्स लाबाय रिल्स बानायबाय जोङो दसे रिल्स बानायबाय आरोना नैबे बागानफ्राव नैबे लामाफ्राव बानायबाय जों रिल्स बानायखांबाय दायो जोङो बेलेगजोंहाय थांफिनसै बेलेग हाइरड लामा बेलेगाव भिउ देखायहैनोसैलाय रिल्स बानायहैनोसैलाय आरोना बेलेग जायगायाव अब्ला थांसै जोङो ना मा होनोबा बेलेगाव थांसैलाय ने लांबाय दायो जोङो बेलेगाव थांनो नागिरदों बबेजों होनग्रा लामायालाय थांगासिनो गाइस भिउ मोजाङाव मोजां नायलांबाय था आरोना गाइस नायबाय था गाइस बरियानो दायो जोङो बेलेगथिं थांगासिनो टाउन बारबाय आरो टाउननिफ्राय फैफिननानै ओरै बेलेग जायगायाव होलांगासिनो आरो ओरै देखायदोलाय ओरैजाय एबारसो मोनदों दा गाइस नै मेन लामाखौनो आयनायाव मा गावखौ नुलायलायो माथो लामाखौ गाइस ओरैजाय उदालगुरियानो थाबाय आरो साइडजों थांजायो दा
दायो फटक लादोंमोन लाखांना थांलायबाय बेलेगथिं मोजां जायगायाव ना ब्र' औ ओमफ्राय हासुनो ओंखारबायलै हासुनो ओंखारबाय गाइस नै भिउखौ एबार मोजा बरिया नुलांगोन भिउफोरखौ नायबाय था गाइस बै जायगाया माथो माबानि मोनसे गामि ना थांनाया ओरै थांसै फैखाङै बेरायनांगौलै गाइस एसे जायगाखौ मोजाङै ओंखायनो जायगायाव फैबाय जों दिनै माबायदि जायो नायनोसै जा मोनलांना बायदि नायनोसै भिउफोरखौ दा सहैदों आरो ना बबेबा जायगानि नामखौथ' मिथिखाया नायलांबायल' था आरो हेल' गाइस दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जोब्बाय आरो ना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायना माबोरै मोनखो आरो मोजां मोनोबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरो चेनेलखौबो गोसो गोदानै साबसक्राइब खालामना गालांदो आरो ना लोगोफोर अब्ला बाय बाय